नों मानो मोखां सोम सोम जाबाय थायो? स्वामि, आं दिनै मानोबा गोसोखौ खोमसि खोमसि मोनगासिनो दङ। सोर दोनजाखो? रावबो गैया नामा? बापु। श्रीवत्स राजा आरो रानि, नोंथांनि रायजोआव सोङा हवा हाबफैनाय जाबाय। खोनासं महाराजा, आंनि नामा जादों सुनि, बेनि नामखौ लक्षि होननानै बुङो। मानोबा फैदोंमोन नोंसोरो? अ श्रीवत्स राजा, जोबोद दुखु नांथाव, नाथाय बे लक्षि, आं सुनि, नाथाय गिलु बालु देरसिन दुइसिननि थाखाय दावहा नांबाय, नाथाय लक्षियाबो जेना आंबो जेना, दिनैसिम लोरबां जाबाय। जोंनि बिसार खालामग्रा गैयैखाय नोंथांमोनखौ बुंहरदों, बै ना सारग्राया नोंथांमोनखौ बिसार खालामना होनो हागोन होननानै। दा बेखायनो लक्षिया आङो नोंथांनिसिम बिसारखौ नांगौ होननानै फैनाय जादों। अ, बे बिसारखौथ' आं खालामना होनो हानाय नङा। अह, गाबोन अखानायबानो फैफिनदो नोंसोरो। जागोन श्रीबत्स राजा, रानि बिमा, बिदिब्ला जोंनि बिसारखौ गाबोन खालामनो सानबाय। जेला थौदो लक्षि, जोंबो गाबोन फैफिनदिनि। बिदिब्ला थादो श्रीबत्स राजा।